खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजों खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। फरायसाफोरनि हेंथा सोमावसारनायनि गेजेराव BTCनि गोजां बोथोरनि जथुम्माया गोख्रों रैखाथिनि गेजेरजों जागायदों। सा 6 गोदान MCLAफोरा BTC सरकाराव हाबहैदों, जाय हारिनि थान्दैथिखौ बांहोयो। आसामनि मन्त्रि रन्जित कुमार दासआ ST स्टेटासनि हेंथा सोमावसारनायखौ राजखान्थिजों थुलुंगा जानाय बुंदों आरो GOMनि रिपर्टखौ मोजाङै नायफिननो खावलायो। नेशनेल हेराल्ड केसआव दिल्ली पुलिसआ गोदान FIR थिसनदों। खोन्दो बिथा खालामनाय खान्थिया कच राजबंशी खौसेथिखौ खहा खालामगोन। आख्रासु। आसाम CMआ बरहामपुर आरो जमुनामुगाव फाइनेन्सियेल MMUA सीड फान्ड राननानै होयो। आसाम सरकार आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गेजेराव गोरोबलायनाय जथुम्मायाव गोख्रै जौगाखांनाय आरो साबसिन खुंथाय होनायनि खोथा होयो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। फरायसाफोरनि हेंथा सोमावसारनायनि गेजेराव BTCनि गोजां बोथोरनि जथुम्माया गोख्रों रैखाथिनि गेजेरजों जागायदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि साननैनि गोजां बोथोरनि जथुम्माया 1 दिसेम्बरनिफ्राय गोख्रों रैखाथि राहानि गेजेरजों जागायदों, मानोना ओनसोलनि माखासे बाहागोफोराव मोनद' हारिफोरखौ अनुसूचित जनजाति STनि मान होनायनि दाबिखौ लानानै हेंथा दिन्थिफुंनाया सोलिबाय थादोंमोन। बे जथुम्माया BTCनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारिनि मासि सामलायनायाव खुंफुंजादों। गिबि साननि जागायनाया सोंनाय-फिननायजों जायो, जेराव सोद्रोमाफोरा BTCनि सिङाव थानाय गुबुन जौगाखां मावथांखिफोरजों सोमोन्दो थानाय आयदाफोरनि सायाव सावरायो। बे जथुम्मायाव BPF, BJP आरो UPPLनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बाहागो लादों। नैथि सानाव आरोबाव सावरायनाय जागोन होनना साननाय जादों। 29 नबेम्बरखालि ट्राइबेल फरायसा आफादनि दैदेनजानाय रोजा बर' फरायसाफोरा देबरगावनि रंलिखाथायाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बड'फा नगरनि BTC सेक्रेटारियेटआव हानजा सुरनानै बे ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बिथांमोनहा मोनद' हारिफोरनो STनि मान होनायनि सरकारनि थिरांथाखौ हेंथा खालामगासिनो दं। फरायसाफोरा फोथायो दि बे आगाना बड'लेण्ड ओनसोलाव थाखानाय ट्राइबेल हानजाफोरनि मोनथाय आरो राजखान्थियारि रैखाथिखौ लोरबां खालामनो हागौ। बे समावनो बिबानगिरिफोरा थासारिखौ मोजाङै नोजोर होगासिनो दं आरो सुबुंफोरनि दावराव-दावसिनि गेजेराव गोजां बोथोरनि जथुम्माया सोलिबाय थानायनि जाहोनाव ओनसोलाव रैखाथि गोहोखौ बांहोदों। नैथि खौराङाव दङ। मोनद' गोदान MCLAफोरा BTC सरकाराव हाबहैदों, जाय हारिनि थान्दैथिखौ बांहोयो। सा 6 सायख'जानाय सोद्रोमाफोरा BTC सरकाराव हाबबाय। हाग्रामा महिलारीनि दैदेननाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC सरकाराव गोदानै सायख'जानाय सा 6 सोद्रोमाफोरखौ थिसनबाय। रायजो बेंगिरिया बिसोरनि मुं थिसननायखौ गनायथि होदों, जाय आफादाव गुबुन हारिफोरनि थान्दैखौ गुवार खालामनो थाखाय मोनसे गोनांथार आगान दं। सा 6 सोद्रोमाफोरनि गेजेराव साफ्रोमबो BTC ओनसोलनि गुबुन हारिखौ थान्दैथि खालामो। करमेश्वर रयखौ राजबंशी हारिनि थाखाय, रतन चन्द्र राभाखौ राभा हारिनि थाखाय आरो नन्दलाल मगरखौ गरखा हारिनि थाखाय मुं सायख'नाय जादों। श्रीमती हेमप्रभा देवीखौ कच हारिनिफ्राय, अजय कुमार हाजरिकाखौ कलिता हारिनिफ्राय आरो ऋदिप कुमार देकाखौ सरनिया कछारी हारिनिफ्राय मुं सायख'नाय जादों। बेफोर सोद्रोमाफोरखौ सोफादेरनाया ओनसोलनि गासै गाहाय हारिफोरखौ BTC आफादाव मोनसे बाथ्रा बुंनो आरो ओनसोलनि बायदि रोखोमनि समाजारि दाथायखौ दिन्थिनो थाखाय मोनसे खुंथायारि आगान महरै नायनाय जादों। थामथि खौराङाव दङ। मन्त्रि रन्जित कुमार दासआ ST स्टेटासनि हेंथा सोमावसारनायखौ राजखान्थिजों थुलुंगा जानाय बुंदों आरो GOMनि रिपर्टखौ मोजाङै नायफिननो खावलायो।
आसाम केबिनेट मन्त्रि रन्जित कुमार दास बिथाङा समबाराव बुङो दि मोनद' हारिफोरनि थाखाय थांखि लानाय अनुसूचित जनजाति (एसटि) थामोनथाइखौ लानानै जानाय हेंथा दिन्थिफुंनाया गोरोन्थि खौरां आरो राजखान्थियारि थांखिनि सायाव बिथा खालामनाय जादों। रायजो आयेन आफादाव जिअ'एमनि रिपर्टखौ गथायनायनि उनाव रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गोजोन गैयैनि खौरां मोन्नाय जादों। रिपर्टआ थाई आहम, चुटिया, मरान, मटक, कच राजबंशी आरो साहा हारिफोरनि थाखाय एसटि थामानखौ बोसोन होयो, माखासे हारिसा हान्जाफोरा जिंगा सिदों। सृजनग्रामाव चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै दास बिथाङा बुङो दि रिपर्टखौ मोजाङै नायबिजिरालासेनो सोमावसारनाया सोलिगासिनो दं। बिथाङा बुंबावो दि सरकारा दाबिफोरखौ मान होयो नाथाय थाबैनो समान थामान होनो हाया। दावदैनि बेसेन बांनायनि सायाव दास बिथाङा बुङो दि आसामआ गुबुन हादोरसाफोरनि सायाव सोनारनायखौ खमायनो थाखाय गावनि दिहुनथायखौ बांहोनांगौ। बिथाङा बुङो दि सरकारा 3 बोसोरनि गेजेराव आसामखौ दावदै दिहुननायाव आत्मनिर्भर खालामनो थांखि लादों। सोरखारा बेखौबो खोथा होदों दि एसटिनि थामोनथाया थाखानाय ट्राइबेल हारिफोरनि मोनथायफोराव जेबो गोहोम खोख्लैनाय नङा। ब्रैथि खौराङाव दङ नेशनेल हेराल्ड केसआव दिल्ली पुलिसआ गोदान एफआइआर थिसनदों। दिल्ली पुलिसनि इक'नमिक क्राइम स्क्वाडआ सोनिया गान्धी, राहुल गान्धी आरो गुबुनफोरनि हेंथायै गोदान एफआइआर रेजिस्टार खालामदों। इनफरमेशन डाइरेक्टरेट (ईडी) नि अजदनि सायाव बिथा खालामनानै होनाय एफआइआरआव अजद होनाय जादों दि बे सम्पथिनि बेसेना 2,000 कौटि रांनिबो बांसिनब्लाबो यंग इन्डियानि गेजेरजों एसोसिएटेड जार्नाल्स लिमिटेड (एजेएल)नि सम्पथिफोरखौ नेम बादियै 50 लाख राङावनो आरजिनाय जादों। एफआइआरआव दाय जाबसिननाय, थगायनाय, फोथायनाय सिफायनाय आरो भारतारि पेनेल क'डनि दफानि सिङाव थगायनाय आरो बायदिफोर दं। गोदान एफआइआरआ रां थगायनाय आरो थगायनायनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायखौ गोख्रों खालामो। ईडीआ बेनि सिगां एप्रिल 2025 आव चार्जसिट दाखिल खालामदों। बाथि खौराङाव दङ खोन्दो बिथा खालामनाय खान्थिया कच राजबंशी खौसेथिखौ खहा खालामगोन। आक्रासु। एसटि स्टेटासनि जेंनाखौ लानानै आक्रासुआ गोजोननाय मोनाखै। अल कच राजबंशी फरायसा आफाद आक्रासुनि गोजौ गेजेर खोन्दोआ आसामनि मोनद' हारिफोरनि थाखाय अनुसूचित जनजाति (एसटि) गनायथि होनायनि आयदानि सायाव मोनसे खौरांगिरि मेल खुंफुङो। मिरु नेहाथारि शंकर दत्त बिथाङा बुङो दि मिरु सरकारनि गेजेरजों इउनियनआ गोजोननाय मोनाखै। बिथाङा सरकारखौ डिभाइडेड एन्ड रुलनि पलिसि फालिनायनि अजद होनानै बुङो दि माखासे दालाय हान्जाफोरखौल' एसटिनि मान होनाया मोजां नङा। बिथाङा ओनसोलनि गासैबो कच राजबंशी हारिफोरखौ समान गनायथि होनो दाबि खालामदों। दत्त बिथाङा जिअ'एमनि रिपर्टखौ ललिपप होननानैबो मुंख'यो आरो बेयो हारिफोरनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिहोनो हागौ होनना बुङो। बिथाङा सोंथि खालामो दि एसेम्ब्लिनि गोजां बोथोरनि जथुम्मायाव मानो बेफोरबादि गोनां आयदानि सायाव मोजाङै सावरायनो हायाखै आरो बेखौ जोबथा साननि थाखाय हगारना होनाय जादों। इउनियनआ बुङो दि बियो जिअ'एमनि रिपर्टखौ लानानै गोजोननाय मोनाखै आरो फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि समाव बे आयदाखौ फिन दैखांगोन। द'थि खौराङाव दङ आसाम सीएमआ बरहमपुर आरो जमुनामुखआव फाइनान्सियेल एमएमइउ सिड फान्ड राननानै होयो। आसामनि गिबि मन्थ्रिया सा 33,000 आइजोफोरनो 10,000 रांनि सिड फान्ड राननानै होयो। समबारखालि आसामनि गिबि मन्थ्रिया बरहामपुर आरो जमुनामुख बियाबफोरखौ आवग्रिनानै खाथियाथलि गेलेमु फोथाराव थानाय मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान (एमएमइउ) नि सिङाव सा 33,000 आइजोफोरनो 10,000 रांनि सिड फान्ड चेक रानना होयो। बे हाबाफारियाव 30,000निबो बांसिन आइजोफोरा बाहागो लादोंमोन, जेराव गोबां सुबुंफोरा बे रांखौ फिसा-फिसा फालांगि जागायनो आरो मोनसे दिदोम रां आर्जिनो थाखाय बाहायनो मिजिंथिदों। लोगोसे बे हाबाफारियाव सरकारा रेंबेंआव मामा बाजार मुंनि मोनसे गोदान हाथाइ थावनि बेखेवो, जेराव आइजो फालांगिरिफोरा गावनि दिहुनजानाय बेसादफोरखौ भारा होआजासे फाननो हागोन। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला बे हाबाफारिखौ गासै ओनसोलनि आइजोफोरनि थाखाय गुदि थाखोनि फालांगियारि आरो रांखान्थियारि उदांस्रिखौ बांहोनो थाखाय बानायनाय जादों।
बे हाबाफारिया गुबुन जिल्लाफोराव MMUAनि सिङाव एखे रोखोमनि बिस पुन्सि खालामनायनि उनाव गुबुन जिल्लाफोराव आइजोफोरखौ गाव खामानि मावनायनि गेजेरजों गोख्रों खालामनायनि मोनसे गुवार नाजानायनि बाहागो महरै लानाय जादों। स्निथि खौराङाव दङ आसाम सरकार आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गेजेराव गोरोबलायनाय जथुम्मायाव गोख्रै जौगाखांनाय आरो साबसिन खुंथाय होनायनि खोथा होयो। आसाम सरकार आरो BTCनि गेजेराव मैया क'क्राझारनि BTC सेक्रेटारियेटआव मोनसे गोजौ थाखोनि गोरोबलायनाय जथुम्मा खुंफुंनाय जायो, जेराव जौगाथाय खामानिखौ गोख्रों मावफुंनाय, अनसाय बिथांखिफोरखौ गोख्रै मावफुंनाय आरो बिटिआरआव सुबुं सिबिथाइ जगायनायखौ जौगाहोनायनि सायाव नोजोर होनाय जादों। बे जथुम्मायाव सरकारनि गोजौ थाखोनि मन्थ्रिफोरा बाहागो लादों, जेराव सोलोंथाय आरो दावबायारि मन्थ्रि आरो BTCनि मानगोनां मन्थ्रि श्रीमती अजन्ता नेयग, सुबुं सावस्रि इन्जिनियारिं, दै फुंखा आरो दावबायनाय बिफाननि मन्थ्रि, दै जगायनाय, हा संरैखाथि आरो हेफाजाब बिफाननि मन्थ्रि श्रीयुत चरण बर', BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि, गुबुन मावफुं सोद्रोमा आरो मोन्नैबो दोलोनि गोजौ थाखोनि मावख'गिरि। मेलनि उनाव मोनसे ससियेल मिडिया पस्टआव BTCनि CEM हाग्रामा महिलारिया सावरायनायखौ जौगाथायनि गोनांथिफोर, मावखान्थियारि बिथांखि आरो मोजां खुंथायनि राहाफोरखौ लानानै गुवारै सावरायजानाय आरो फिथाइ गोनां होननानै फोरमायदों। BTCआ जौगानायखौ गोख्रै खालामनाय, मोजां खुंथाय थि खालामनाय आरो बड'लेण्डनि साफ्रोमबो नोगोरारिफोरनि थाखाय मोनसे मोजां इयुन होनो थाखाय आबुङै वचनबद्ध दं होनना बिथाङा बुंबावो। गुबैयै 2020 मायथाइयाव थामथि बर' गोरोबथा बड' एकर्डआव सागान होनाय आरो बेनि उनाव BTCनि गोहोखौ बांहोनायनि उनाव आसाम सरकार आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गेजेराव खाथि सोमोन्दोनि फारसे बे जथुम्माया मोनसे गोनांथार आगान महरै नायनाय जादों। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।